हाय लोगोफोर मानास सेरफां चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दायो आं दं कार्बि आंलंनि बे हाजोआरि फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखान्थाय 3, 4 आरो 5 मार्च 2022 दिनै जोबथा खालार। बेवहाय आंबो दसे सम फैदों। स' नोंथांमोन जेसेबां हायो आं नायनायजों लोगोसे नोंथांमोन बे ब्लगनि गेजेरजों दिन्थिगोन। स' नोंथांमोनखौ नायलांबाय थादो। जेसे हायो नोंथांमोननो खोन्थानो थाखाय नाजानि।
गिलु-बालु समाव थानायाव गोबां जोहोलाव-जोहोलावजोफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावनानै 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'न'मासआव बिसोरो बिएसि गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु-बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय। जोंनि कार्बिआंलं बर'फोरनि मोनथाया बे कार्बिआंलं नै महामाया हाजो नोंसोर नुदोंमोना बर'नि सिङाव थानायखौ नै हरखारि दैसा नोंबो साखि दंना कार्बिआंलं थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनि नोंसोर खौसे जागोन खौसे जा दाबो सम दं मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना-एनिखौ ज्राब गारदों गुबुना हरै जोंखौ फैसासो साख्रि मोनबाय नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाजों थालांगोन फै जों बयबो खौसे जानि
बे जाबाय बर'नि गेदेमा अलंबार सुबुंफोरखौ मान बावनानै आलारि बाथि सावनाय जे थामहिनबा 52थि बोसोरारि जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिजों लोब्बा लानानै बिथांमोना बेखौबो होफादो माने बे माने गेदेरमा सुबुंफोरखौ जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय माने जिउआव खामानि मावनानै रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ बेयाव गोसोखांना आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादो नोंथांमोना नुनो मोनदो उन्दुग्रा बादायो 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जखनथाइनि उन्दुग्रा बादानि सावगारि रोदा उन्दुग्रा दं इनो फिसाफोरा उथ' सार सिखारदोलै थांना फैनोसैथ' रोदा उन्दुग्रा दं हेलिकप्टार फैथ'वाखै र' बेफोर जाबाय मा होनो फिसिजानाय माफा मा होनना बुङो अमा खासिफोर थारमाने अमा खासि सापर जाग्रा अमा बेफोरो सापर जाग्रा अमा पुस्ता जानांगौ नखायनो फुरा लारि उन्दुनांजोबो नै सल'गोफोर समनि आंखालाव गोबां नोंथांमोना दिन्थिनो हायासै थेवबो नोंथांमोना बेवहाय जों माबोरै थादों जादों लोंदों बेफोरनि माखासे जों बेवहाय मा सिनारि दङमोन बेफोरखौ नोंथांमोना जि देखायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बाय उनाव लोगो मोनलायफिनगोन आरोबाव नोंथांमोननि माने अननायाव आरोबाव जाहाथे गोदान भिडिअ लाबोनो हायो आसा खालामबाय स' नोंथांमोना जेसे हायो हेल्प खालाम बाय